गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ चिरां जिल्ला खुंथाय आरो समाज अनसाय बिफानजों बानजायजानाय पस्टवान बेकवार्ड हाबाफारिया मैया 2 एप्रिलखालि सानसेनि गुबुन गुबुन मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जिल्ला मेरुन नब्लाङाव थुंगेबाय। हाबाफारिया गथ'साफोरनि गोग्गो सावस्रिनि सायाव सांग्रांथि हाबाफारि लायो आरो बेजों लोब्बा लाखिनानै 3 गथ'साफोरनो बान्था गथायनाय जायो। बे हाबाफारियावनो जिल्लानि लेङाइ जिल्ला खुंगिरि अजित कुमार शर्मा, राकेश लेखारु, लेङाइ जिल्ला खुंगिरि सावस्रि बिफाननि जयेन्ट डिरेक्टर रेहेना बेगम आरो जिल्लानि गुबुन गुबुन बिफाननि बिबानाव थानाय सोद्रोमाजों लोगोसे आशा अंगनाबादि मावथिफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। आर्किअलजि आरो हेरिटेज मेनेजमेन्टनि सायाव सानसेयारि मावबादा खुंफुंदों बिटिसिनि मिउजियाम आरो आर्किअलजि बिफाना। क'क्राझारनि दिमोलगावआव थानाय प्लेनेटरियामनि कनफारेन्स हलाव क'क्राझार सोहोराव थानाय माखासे फरायसालिमानि फरायसाफोरखौ लानानै दिनै आर्किअलजि आरो हेरिटेज मेनेजमेन्टनि सायाव सानसेयारि मावबादा खुंफुंदों बिटिसिनि मिउजियाम आरो आर्किअलजि बिफाना। हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार मिउजियामनि वेबसाइट बेखेवनानै होयो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मख'जाथावदि दिनैनि बे खुंफुंजानाय सानसेयारि मावबादायाव क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमा, क'क्राझार इउएन एकाडेमि, बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि जारिमिन बिफान, क'क्राझार सफा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स फरायसालिमानिफ्राय 200निबो बांसिन फरायसाफ्रा मावबादायाव बाहागो लायो। हाबाफारियाव बिटिसि मिउजियाम आरो आर्किअलजि बिफाननि सिएसटि मुर्सिमा सुप्रिया ब्रह्मजों लोगोसे बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' एम रेवरेवा नार्जिनारि, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरन नार्जारि आरो गोबां बिफाननि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। क'क्राझार सोहोरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि एसेम्बलियाव जुथुमनाय 2023-24 बोसोरनि राङारि बाजेट जुथुमनाया जोबलांबाय। बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि कातिराम बर'नि मासि सामलायनायाव 4 आरो 5 अक्ट'आव खुंफुंनाय बिटिसिनि बाजेट जुथुमाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ 800 कौटि राङारि बाजेटखौ पास खालामो। 2023-24 बोसोरनि राङारि बाजेट जुथुमनाया बिटिसिनि बेरेखा दोलोनि गोख्रों बाहागो लानायजों बिटिसिनि गुबुन गुबुन बिफाननि जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनायनि सायाव गुवारै सावरायो। बाजेट जुथुमनि बुब्लियाव बारग' एनडिबिफोरनि गावसुंथा राहा, हा-हुनि जेंना, सोलोंथाइ, सावस्रि, एमजिएनरेगा आसनिफोरनि सायाव गोख्रों सावरायनाय जायो। बाजेट जुथुमनि समाव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया नुजाथियाखैब्लाबो बेरेखा दोलोनि दैदेनगिरि एमसिएलए देरहासार बसुमतारी आरो बिपिएफ हान्जानि एमसिएलएफ्रा नुजाथियो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। झारखन्डनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि जगन्नाथ महरा दिनै फुंनि समाव रुंसारि जाबाय। सुलुंनि बायदिब्ला 10 थाखो फरायफुनाय समाव जगन्नाथ महरा झारखन्डनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि बिबानखौ सामलायदोंमोन। बिथाङा सोलोंथाइ मन्थ्रि जाखांनायनि उनाव कलेजाव एडमिसन लानो थाखाय हादरनि गेजेराव गोबां सावरायजादोंमोन। गिबि मन्थ्रि हेमन्त सरेनआ बिथांनि देहायारि जेंनानि थाखाय रुंसारि जानायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि बेन्दोंआव थानाय गरेस्वर कलेज स्टुडेन्ट इउनियननि बिसायख'थियाव आबसुजों हेफाजाब होजानाय बिजाथिफोरा देरहासार जानो हादों। आफादगिरि महरै दीपक बर' आरो गाहाय नेतारि महरै फोजोंसार बर'मोनखौ लाफादेरनानै गासै 13 बिजाथिफोरा देरहासार जानो हायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' फिसा देम्बेश्वर मोसाहारिखौ फेक एनकाउन्टार खालामनाय 16 पुलिसफोरखौ सासपेन्ड खालामबाय। अदालगुरियाव नंखाय एनकाउन्टाराव देम्बेश्वर मोसाहारिखौ जिउ फोजोबनाय जाथायाव लोब्बा थानाय 16 पुलिसफ्रा सासपेन्ड जानायनि खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि डाकात केनारामनि सोलाय नंखाय देम्बेश्वर मोसाहारिखौ माखासे सान सिगां अदालगुरियाव गुलि गावना जिउ फोजोबदोंमोन। जाथायखौ लाना रायजो नाङै गोख्रों फिनजाथाय सोमजियो आरो बे जाथायनि सायाव थार न्याय मोननो नखरजों लोगोसे सांग्रां सुबुंफ्रा दाबि खालामदोंमोन।